खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 27 जुन मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि नखराव मोजां थासारि फैगोन गासैबो नखरनि सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि फारसे अननाय फैगोन वृष राशि थांखि होसोनायाव मोजां जानाय नङा गोसोआव साननायफ्रा गासैबो फैमाल जागोन गावनि फेलेंथिखौ लानानै गोसोआव दुखु जागोन मिथुन राशि नखर संसार जानायाव जेंना गोनां जागोन संसारनि जेंनाखौ लानानै सानब्लाबो सानख'नो हानाय नङा दुखु जानांगोन कर्कट राशि सोलोंथाइ लानायाव मोजां सम सोलोंथाइ केरियारखौ मोजाङै लांनो हागोन आनजादफ्राव गोरलैयैनो जाफुंसारनो हागोन सिंह राशि दिनै नोंथांनि थाखाय मोजां जानाय नङा खामानिनि फारसे जेरैबो जेथो गोनां जागोन नखरा नोंनि खामानिखौ हेंथा होगोन कन्या राशि गोसोआव हरखाब मोजां मोननाय फैगोन सोरबा अनजालिखौ गोसोआव सिरियै मोजां मोनखुमागोन गोसोआ रमान्सनि फारसे गोसो होगोन तुला राशि माबा मोनसे दाय मावफ्लांनानै साजा मोनगोन दायनि साजाखौ रुजुनना लानांगोन दुखु दाहानि गेजेरजों आगान सुरनांगोन वृश्चिक राशि हरखाब मोजां मानसिखौ लोगो मोनफ्लांगोन लोगोखौ फोथायनानै खामानि मावगोन गोसोनि साननाय हनायफ्रा सांग्रां जागोन धनु राशि बिमा बिफानि सायाव बांसिन मोजां मोननाय फैगोन बिमानि सुखुखौ नुनानै बांसिन गोजोननाय मोनगोन नखराव बांसिन गोजोन फैगोन मकर राशि जायखिजाया खामानियाव खस्थ खालामब्लाबो जाफुंसारनाय नङा जेरावबो फैमाल जागोन फैमाल मिजिंखौ लानानै दुखु जानांगोन कुम्भ राशि गारि मटर सालायनायफ्राव सांग्रां जा हरखाब खैफोद जानो हागौ नोंनि खैफोदखौ मिथिस्लाबनाय नङा मीन राशि नखरखौ लानानै हरखाब गुबुन जायगायाव दावबायहैगोन दावबायनायजों नखराव गोजोन खौसेथि फैगोन साननायफोरखौ आबुं मोनगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन